बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोआव गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 4.3निनो 8 नाम्बारनिफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 4.3निनो 7 नाम्बारसिम बानायखादोंमोन। दा जुदि नैबे लेसन 4 बा चेप्टार 4नि थामहिनबा जौगानि समानथाइ जाय लेसन दङ, बै लेसननि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय आङो गासैबो थाखोनि भिडिअनि जिथु लिंक बेखौ आङो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव फारि फारि होना दोनखादों। बै डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर भिडिअफोरखौ गोसोबायदि फारि फारि नायलांनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांसै। बेयाव 8 नाम्बार सोंथिया गंसे ट्रेना समानसु खरथियाव 360 किल'मिटार बारलाङो। जुदि खरथिया 5 किल'मिटार बांसिन जानायमोनब्ला बे एखे जानथायखौ बारलांनो 1 घन्टा सम लागौमोन। ट्रेननि खरथिखौ दिहुन बिदि होनना बुंदों आरो। अब्लाथाय बेसेनो जानथाया 360। अब्लाथाय जाय खरथिजों थाङोना, जाय खरथिजों थाङो बै खरथिखौ जों मिथिया, बै खरथिखौ दिहुननांगौ आरो। बै खरथिखौ जुदि जेसेबां खरथियाव थांदो बेनि जुदि आरो 5 बारा जानायमोनब्ला, माने हमना ला खरथिया x किल'मिटार पार आवार थांदो आरो ना, x किल'मिटार पार आवारै थांदोंब्लाथाय अब्लाथाय जोंना 360 किल'मिटारखौ बारलांनो बेसे गोबाव नांगोन जोंनो? x किल'मिटार पार आवार एसेसिम गोख्रैथिजों थाङोब्लाना, अब्ला 360 किल'मिटारखौ बारनो बेसे सम नांगोन? 360 किल'मिटारखौ बारनो सम लानाया जागोन माने 360 डिवाइडेड बाय x एसेसिम आवार बा एसेसिम घन्टा लागोन आरो। मानो फर्मुलायानो माखा? समनि फर्मुला। समनि फर्मुलाया जाबाय जानथाय डिवाइडेड बाय खरथि। बिदि आरो जानथाय डिवाइडेड बाय खरथि जोंना फर्मुलाया, सम फर्मुलाया बेखौ लिरना लाजागोन। सम माने मा? जानथाय डिवाइडेड बाय खरथि। बेनिखायनो जुदि हम खरथिया x किल'मिटार पार आवार जायोब्लाना, अब्ला 360 किल'मिटार जानथायखौ बारनो बेसे सम नांगोन? बेखौ बारनो सम नांगोन जोंनो 360 बाय x। मानो होनबा जानथाय, नै जानथाया बेसे? 360 किल'मिटार नंगौना नैबे। आरो खरथिया मा? x किल'मिटार पार आवार नै। बेनिखायनो x खौ होबाय, एसेसिम घन्टा लागोन आरो। थिग बिदिनो दा सोंथिया ओरैबायदि होन्दों, जुदि खरथिया 5 किल'मिटार बांसिन जानायमोनब्ला, ओरैनो x मोन, 5 किल'मिटार बांसिनबाथाय मा जागोन? x + 5 जागोन। x + 5 किल'मिटार पार आवार। जानथायाथ' बेनो 360खौनो बारगोन होनना बुंदो। अब्लाथाय बेसे लागोन समा? नैबे x + 5 जायोब्लाथाय नैयावथ' 360आनोखा नालाय जानथायाना, जानथायनि जायगायाव 360 फैबाय। खरथिया बेसे एबारनिया? 5 किल'मिटार बांसिन थामहिनबा x + 5। बेखायनो खरथिनि जायगायाव x + 5 एसेसिम घन्टा लायगोन आरो। अब्लाथाय नैबेखिनि जानथाया माने नैखिनि जे सम लाबायना, 360 डिवाइडेड बाय x + 5। नैखिनि सम लानाया, नैबे समखौ मा होननानै बुंदो? नैबे सिगांनि समनिख्रुइ, माने सिगांनि समा बेसेमोन? नैखिनियामोन 360 डिवाइडेड बाय x मोन आरो ना। एसेसिम समनिख्रुइ बेसे खमनो? 1 घन्टा खम लागौमोन होनदो। थामहिनबा नैबे जेसेबां घन्टामोन ना, 360 बाय x घन्टा, बेनिनो बेसे 1 घन्टा खमसिन लागौमोन होनदो। अब्लाथाय जों बेखौ सेफायना होयोब्लानो जोंहा नैबे जाय खरथि हमना लादो x, बियो ओंखारलांगोन। बेखिनिखौनो दिहुननो होदो जोंखौ दा जों बेखौ दिहुनलांसै जे खरथिखौ जों x होनना हमना लागोन। ओमफ्राय 5 किल'मिटार स्पिडसिम खारबाथाय बेसे थाङो बेखौ बेखौ दिहुनना लागोन। समा बेसे लायो बेखौ दिहुनगोन। ओमफ्राय नै सोंथि बायदियै माने नैबे 5 किल'मिटार स्पिडसिनै थांबाथाय जेसे नैखिनि सम जिलायोना, बै समा ओरैनो जि नर्मेल बिनि खरथि 360 बाय x, बेनिख्रुइ बेसे 1 घन्टा खम, माने मा? -1। बेखिनिखौ सेफायना होबानो जोंहा फिननाया ओंखारलांगोन x। दा जोङो हमना लानायनिफ्राय स्टार्ट खालामलांनि। हमना लाबाय, गिबियावनो हमना लागोन जों। हमना लाबाय ट्रेननि खरथि। ट्रेननि खरथि इक्वल्स टु मा? x किल'मिटार पार आवार। बेनिखायनो
बेनिखायनो जुदि बेसे होनदोंमोन 5 किल'मिटार बांसिन 5 किल'मिटार बांसिन जायोब्ला खरथि बेसे जागोन ओरैनो x मोन नालाय ना x + 5 बांसिन माने 5 बांसिन नालाय एसेसो किल'मिटार पार घन्टा किल'मिटार पार आवर माने पार घन्टा किल'मिटार पार घन्टा माने घन्टासेयाव 1 एसेसो किल'मिटार थांगोन आरो बेखौ बुजायदो अब्ला सोंथि बायदि मा सोंथि बादि आं खेबसे फर्मुलाखौ नैयाव लिरना होफिनदो जोंना मामोनलाय सम माने फर्मुलाया जाबाय खरथि बाय सरि नैबे जाबाय जानथाय डिभाइडेड बाय खरथि अब्लाथाय नाय मा जागोन गिबियावनो जोंहा नैसेसिम खरथि x किल'मिटार पार आवारजों खारबा बेसे सम लागोन बेखौ दिहुनोब्लाना नैबे समा समैनो थाबाय जेनेबा सम नाय जानथाया बेसे जानथाया 360 किल'मिटार जानथायनि जायगायाव 360 जाबाय बेनिफ्राय उनाव जुदि ट्रेननि खरथाया x जायोब्लाना नै खरथिनि जायगायाव x फैगोन ओमफ्राय एसेसो घन्टा आरो एसेसो घन्टा लागोन ओमफ्राय नैबे खरथिजों खारबा बेसे जागोन समखौ बेसे लागोन जानथाया जोंना 360 आनो ओमफ्राय उनाव खरथिया बेसे x + 5 होबाय नैबे खरथिनि जायगायाव ओमफ्राय इयो मा घन्टा फैयो आरो घन्टा अब्लानिया नाय ओइ जे एसेसो x + 5 जि खरथि दं इजों खारनायाव ट्रेना जेसे गोबाव सम लायो नैबे समा माने 360 बाय x + 5 बेखिनि समखौ मा होनना बुंदो नैबे बिनि जितु गुबै खरथि 360 बाय x माने x खरथिजों खारनायाव जेसे सम लादो 360 बाय x लादोंमोन ना 360 डिभाइडेड बाय x एसेसो घन्टा लादोंमोन बेयो मा होनना बुंदो नैबे खरथिजों खारना नांनाय समा नैबे खरथिनिख्रुइ बेसेनो 1 घन्टा खम बेनिखायनो -1 दा बेखौ सेफायना होनांगौ जोङो ओजाथ' x + 5 थाबाय दे थाथोसैयो 360 थाबाय ओजा एलसिएम ला x थाबाय एलसिएम लाबा गाहायाव x ल' दं नालाय x जों x रानबा 1 * 360 आनो माइनास इनि गेजेराव जेबो गैया माने 1 दं 1 जों x खौ रानबा x आनो x * 1 x दा जोङो खेंस्लाय सानजाबगोन जेनेबा 360 जी x ओरै सानजाबगोन आच्छा खेंस्लाय सानजाब खनाजों खना x जों 360 सानजाबा 360x एबार x + 5 जों नैबेखौ सानजाबना हो बोरै जागोन x + 5 जों नै 360 - x खौ सानजाबबा खेबसे x जों सानजाबगोन 360 - x खौ 360 - x खौ ओमफ्राय +5 जों आरो खेबसे सानजाबबावगोन +5 जों सानजाबगोन नैबे खनानि 360 - x खौ 360 - x बेयो अब्लाथाय दा जों इखौ मा खालामनानै होगोन ब्रेकेटफोरखौ सेफायना होगोन आरो सेफायना होब्लाथाय खायसे दानजागोन इयाव 360x x जों 360 सानजाबा 360x आनो माइनास x जों x सानजाबा x स्क्वायर प्लास थाबाय 5 जों 360 सानजाब 0 ये जाबाय 30 5 * 6 30 3 थाबाय बेयाव 5 * 3 15 मोन ना 18 जाबाय प्लास इनटु माइनास माइनास आरो 5 * x 5x बेखिनि दा एबार जोङो माबाफोर हायोब्लाथाय जों बेखौ दानगोन माबाफोर दानथावो नामा जों बेखौ नायनि ओजोंहा नायनो थांबाथ' डाइरेक्ट ओरै दानथावानो नै आगसिथिं मा दं 360x दं ओजाबो प्लास 360x दंना ओजोंबो केन्सेल ओमफ्राय दा नैजोंहा इ फारसेखै जेबो गैला माने मा जेबो गैला माने 0 एबार इकुवेल थाबाय ओजा मा थाखो -x स्क्वायर प्लास 1800 -5x बेयो एबार जों मा खालामगोन
ओजों जेसेबां दं आगसिखै लाबोजोबनि नाय माइनास एक्स स्क्वायरा ओजों फैबा प्लास एक्स स्क्वायर जाबाय माइनास एक्स स्क्वायरा इकुवेलखौ बारबोबा प्लास एक्स स्क्वायर माइनास 5x ओजों बारबोबाथाय मा प्लास 5x आरो प्लास 1800 ओजों फैबा माइनास 1800 अब्लाथाय ओजोंहा जेबो गैला ओजों जेबो गैला माने 0 आरो नै 0आथ' मा दाजाब दानखौ गोमालांखाबाय ना बेयो 0ल' दंमोन 0 जो नैखौ लाबोबाथाय नैबे प्लास एक्स स्क्वायर जाबाय नैबे प्लास 5x जाफैबाय आरो इयो जों फैबाथाय माइनास 1800 ओजों जेबो गैला माने 0 दा जों बेखिनिखौ मा खालामनो जायखिजाया मोनसे आदबजों एक्सनि मानखौ दिहुननो हागौ जोङो मावसुलु बाहायनो हागौ बा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै दिहुननो हागौ जों इयाव फर्मुलाखौनो बाहायनि मावसुलुखौ बेयाव ओरै होननानै जों ए बि सि दिहुनना लागोन ए माने जाबाय एक्स स्क्वायर थादेर 1 बि माने जाबाय एक्सनि थादेर 5 सि माने जाबाय मा नैबे माइनास 1800 बे अब्लाथाय जों मा फैबाय इखिनि मोनबाय नालाय ना स' एक्स फर्मुलाया जाबाय माइनास बि प्लास माइनास रुट अभार बि स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2ac 2 थाबाय ए जाबाय 1 माइनास बि आ बेसे 5 प्लास माइनास थाबाय बे रुट अभारा थाबाय बि स्क्वायर बिनि जायगायाव मा दं 5 दं नालाय 5 नि स्क्वायर माइनास 4 ए जाबाय 1 सि आ जाबाय बेसे माइनास 1800 जोंना 2 into 1 2 माइनास 5 प्लास माइनास थाबाय रुट अभार थाबाय 5 स्क्वायराव बेसे 25 माइनास इन्टु माइनास प्लास एबार इखौ नायनि 4 into 1 4 4 जो 0 मोननै सानजाबा 0 जाखाबाय जोंहा 4 into 8 बेसे 32 3 थाबाय ना आखायाव अब्लाथाय 4 into 1 4 दहायनि 3 जो 7 दा जों एबार इखिनिखौ आरोबाव दाजाबलायनि रुट अभार सिंनिखौ मा जागोन जों गाहायाव मा दं 2 गोजौआव माइनास 5 प्लास माइनास दं रुट अभार दं आरो इखौ दाजाबबाथाय मा जागोन 7 2 2 5 7 2 2 5 जागोन आरो 25 जो 7200 दाजाबोब्लाथाय 7 2 2 5 जाबाय एबार जों नायनि नैलाय आरो मानि बर्ग रोदा इनि बर्ग रोदाया बेसेबां इखौ जोङो दिहुनना नायनि जों नायगोन 7 2 2 5 ना 5 जो रान 5 into 1 5 2 थाफैना आखायाव 22 4 होबाथाय 20 22 थाफिनलायबाय 4 होबा 20 आरो 5 5 जो 5 into बेसे नांगोन जों 5 into 2 बाथाय 10 एबार 44 जाबायना 8 होबा बेसे जागोन 8 होबाथाय 40 एबार बेसे जाखो 45 जाना थाबाय अब्लाथाय 5 into 9 जायो 280 माने मा 17 into 17 अब्लाथाय जों नायो मा जायगोन बेयाव मोननै 5 आच्छा मोननै 5 जो मोनसे 5 ला 17 मोननैजों मोनसे 17 ला सानजाबना हो बेसे जायो 5 into 7 35 5 into 7 35 3 थाबायना आखायाव 5 into 1 5 6 7 8 85 माने जिहेतु 5 मोननैजों मोनसे बा लादो 17 मोननैजों 17 मोनसे लादो आरो इखौ सानजाबना 85 मोनदो नालाय नैबे 7225 नि बर्ग रोदाया माने 7225 नि बर्ग रोदाया बेसे जागोन 85 जायसिगोन आरो माइनास 5 प्लास माइनास 85 डिवाइडेड बाय 2 नै जाबाय सर्टआव दिहुननाय आइडिया आरो मोनसे होमबाथाय दानिया आरो होननानै जोंना एक्सनि माना मोननै ओंखारलांबाय खेबसे जों प्लासखौ लागोन खेबसे माइनासखौ लागोन खेबसे माइनासखौ खेबसे प्लास लाग्रोगोन जों माइनास 5 प्लास 85 डिवाइडेड बाय 2 एबा एक्स इक्वल्स टू एबार माइनासखौ लाबानो जाबाय माइनास 5 आथ' थाखागोनानो गेजेरनि प्लासखौ लाबाय माइनासखौ ला एबार माइनास 85 डिवाइडेड बाय 2 अब्ला बेसे जागोन 2 थाबाय 85 निफ्राय 5 थांबा बेसे 80 आरो 2 जो 80 रानबा बेसे 40 माने एक्सनि माना 40 नालाय ट्रेननि खटिया 40 किलोमिटार पर आवर जाहैगोन आरो जोंनिखौ नायनि बे मोननैखौ दाजाबबाथाय माइनास 90 डिवाइडेड बाय 2 2 जो 90 रानबा बेसे
2 जो 90 रांबा 45 थामबा माइनास 45 आरो मोनसे खोथा माइनास माने मा माइनासआथ' आरो 40 खौ बुजायनाय नङा बेनिखायनो नैबे जिथु माइनास नालाय इयो जाथावा जाहैगोन आरो जाथावा बेनिखायनो ट्रेननि खरथायावबो जागोन नैबे 40 ना 40 किलोमीटर पर घन्टा बेनिखायनो ट्रेननि खरथि x इक्वल्स टू बेसे 40 ओंखारदों नालाय 40 किलोमीटर पर आवर बेनिखायनो जोंहा फिननाया बे जाहैबाय आरो ट्रेननि खरथिया 40 किलोमीटर पर आवर होमबानिया जोंहा दिहुननो गोनां जि फिननाय बे ओंखारलांबाय 8 नाम्बारनिया जोब्बाय जोंना नेक्स्ट जोङो 9 नाम्बाराव माबायदि सोंथि दं बेखौ जों खेबसे नायलायनि आरो एबार जों लाबाय 9 नाम्बारनि सोंथिखौ इयाव होनदोनाय मोननै दैनि टेपआ जयै गंसे टेंकिखौ 9 and 3/8 घन्टायाव सुफुंनो हायो टेंकिखौ गेदेरसिन खावहांखोनि टेपजों आलादायै सुफुंनो उन्दैसिन खावहांखोनि टेपनिख्रुइ 10 घन्टा खमसिन सम नांगौ मोनफ्रोमबो टेपआ टेंकिखौ आलादायै सुफुंनो नांनाय समखौ दिहुन थामहिनबा माने मोननै जोंहा मा दङ हासुंबा एबा टेप आरो इयो दै गग्रा टेप इयो ओरै दै गग्रा टेप बेनिफ्राय इ मोनसे आरो गुबुन मोनसे दं मोनसेया फिसा आरो इ टेपजों मा जायोनो नैबे गंसे टेंकिखौ मा खालामनो थाखाय बुंहोनो थाखाय इ टेंकिखौ गंनैजों लोगो नांनानै बुंहोनो थाखाय बेसेनो सम लायोनो 9 and बेसे 3/8 एसेसो घन्टा लायो आरो बेखौ बुंहोनो थाखाय दा ओरैबायदि होनदोनाय टेंकिखौ गेदेरसिन खावहांखोनि टेपआ नैबे गेदेरसिन खावहांखोनि टेपआ ना आलादायै सुफुंनो उन्दैसिन खावहांखोनि टेपनिख्रुइ 10 घन्टा खमसिन सम नांगौ थामहिनबा नै उन्दैया इ जुदि हारसिङै नैबे टेंकिखौ x घन्टायाव जुदि x घन्टायाव मा खालामोब्ला x घन्टायाव बुंहोनो हायोब्ला अब्लाथाय नैबेयो बेसे लायोनो नै गेदेरसिन खावहांखोनि टेपआ x निख्रुइ x घन्टा लादों नालाय x निख्रुइ 10 घन्टा खमसिन लागोननो 10 घन्टा खमसिन बेखायनो मा इ मोनसे फिसाया बेसे x घन्टा लायो नालाय इ मोनसे गेदेरा बेसे सम लागोन x निख्रुइ 10 घन्टा खमसिन माने मा x minus 10 एसेसो घन्टा सम लागोन आरो अब्लानिया जोङो मोनफ्रोम टेपआ टेंकिखौ सुफुंनो नांनाय समखौ दिहुन माने x खौ दिहुन x आ बेसेखौ दिहुननांगौ माने फिसाया बेसेबां गोबाव सम लायो नैबेखौ हारसिं बुंहोनो x खौ दिहुननांगौ आरो नैयाव नै गेदेरा हारसिङै बुंहोनो बेसे सम लायो थामहिनबा x minus 10 खौबो जों दिहुननांगौ आरो बेनि माना बेसे जागोन नै x नि माना बेसे जागोन बेखौ अब्लाथाय दा जों बेखौ गिबियावनो हमना लानि फिसा खावहांखोनि टेपनि नांनाय समा जाबाय x घन्टा बेनिखायनो गेदेर खावहांखो गोनां टेपनि बुंहोनो नांनाय समा बेसे x minus 10 बेखौ जों हमना लाग्रोनि हमना लाबाय मा होनो उन्दैसिन ना उन्दैसिन खावहांखोनि उन्दैसिन खावहांखोनि टेपआ टेंकिखौ बुंहोनो लानाय सम इक्वल्स टू x घन्टा बेनिखायनो गेदेरसिन खावहांखो गेदेरसिन खावहांखोनि टेपआ टेंकिखौ बुंहोनो लानाय सम इक्वल्स टू बेसे x minus 10 घन्टा दा नाय दा
फिसा उन्दैसिन खाव हांखोनि टेबा जुदि नैबे x घन्टा लायोब्लाना आरो नैबे गेदेरसिन खाव हांखोनि टेबा जुदि x-10 घन्टा लायो इ मोननैजों लोगो नांनानै बेसे घन्टा लायोनो 9 and 3/8 घन्टा लायो आरो अब्लाथाय जों ओरैबायदि दिहुनना लानांगोन जे नैबेयो उन्दैसिन खाव हांखोनि टेबा घन्टासेयाव बेसे बुंहोगोन आरो नै सिंसिं घन्टायाव बेसे बुंहोगोन बेखौ दिहुनना लानांगोन थिग बिदिनो गेदेरसिन खाव हांखोनि टेबा से घन्टायाव बेसेबां टेंकिनि बेसेबां बाहागो बुंहोगोन आरो 9 and 3/8 एसेसो घन्टायाव बेसेबां बाहागो बुंहोगोन बेखौ जोङो दिहुनना लानांगोन आरो जों लिरनांगोन बेनिखायनो उन्दैसिन खाव हांखोनि टेप उन्दैसिन खाव हांखोनि टेबा से घन्टायाव टेंकिखौ बुंहोयो कस्तु बेसे बाहागो उन्दैसिन खाव हांखोनि टेबा से घन्टायाव टेंकिखौ बुंहोयो बेसे नाय से घन्टा जुदि बियो गासै टेबा नैबे टेंकिखौ बुंहोनो x घन्टा लायोबा ना अब्ला से घन्टायाव बेसेबां बाहागो बुंहोगोन इयो x घन्टा लायो नालाय 1/x एसेंसिम बाहागो से घन्टायाव बेसे 1/x बाहागो इयो बुंहोगोन आरो बिदि आरो उन्दैसिन खाव हांखो टेबा एबार बेसे घन्टा 9 and 3/8 नाय 9 and 3/8 एसेंसिम घन्टायाव टेंकिखौ बुंहोयो इकुवेल्स टु बेसे जागोन नैबे 9 and 3/8 आ से घन्टानि जे सानजाब जागोन 9 and 3/8 into 1/x बाहागो बे आरो नैबे 3 माने एसेंसिम घन्टायाव बेसे बुंहोयो से घन्टायाव जेसेबां बाहागो बुंहोयोना इजो नैबे समखौ सानजाबना नांगोन नैबे 9 and 3/8 आ इखौ सानजाबना एसेंसिम बाहागो बुंहोगोन आरो थिग बिदिनो एबार जों माखौ लागोन नैबे गेदेरसिननिखौ लागोन गेदेरसिना बेसेबां सम लायो से घन्टायाव आरो गेदेरसिन खाव हांखोनि टेबा से घन्टायाव टेंकिखौ बुंहोयो समान बेसे गेदेरसिन खाव हांखोनिया बेसेमोन बेसे सम लायोमोन इयो x-10 लायो एसेसो घन्टा लायो बुंहोनो बेनिखायनो से घन्टायाव बेसे बुंहोगोन इयो 1/x-10 एसेसो बाहागो बुंहोगोन आरो टेंकिखौ अब्लाथाय बेनिखायनो गेदेरसिन खाव हांखोनि टेबा ना एबार बेसेनिखौ 9 and 3/8 एसेसो घन्टायाव टेंकिखौ बुंहोयो समान दा इयाव से घन्टायाव एसेसो बुंहोयो नालाय ना एसेसो समाव बेसे बुंगोन इजो सानजाबना नांगोन से घन्टायाव बुंनायखौ बेयाव बे 9 and 3/8 into 1/x-10 नांगौ जायो x-10 खौ ब्रेकेटाव होबाय आं एसेसो बाहागो एसेसो बुंहोगोन आरो नाय अब्लाथाय दा जोंहा सोंथि बायदियै मा जागोन नाय सोंथि बायदियै जोंहा फैगोन ओरैबायदि सोंथि बायदियै नाय सोंथि बायदियै मा होनदों नाय फार्स्टनि लाइनावनो दं मोननै दै टेबा जयै गंसे टेंकिखौ 9 and 3/8 घन्टायाव सुफुंनो हायो अब्लाथाय 9 and 3/8 घन्टायाव सुफुंनो हायोब्ला मा जागोन नैबे उन्दैसिना 9 and 3/8 आव बेसे बाहागो एसेसिम बाहागो बुंहोयो ना ओमफ्राय उनाव गेदेरा बेसे इयो 9 and 3/8 into 1/x-10 एसेसिम बाहागोखौ बुंहोयो उन्दैसिना बेसे बुंहोयो होनदो 9 and 3/8 into 1/x बाहागोखौ बुंहोयो एसेसिम समाव आरो गेदेरा बेसे 9 and 3/8 into 1/10 1/x-10 एसेसिम बाहागो बुंहोयो नाय उन्दैसिना एसेसिम बाहागो बुंहोयो आरो गेदेरसिना एसेसिम बाहागो बुंहोयो
इनिफ्राय मा जायो टेंकिया फुल जायो फुल माने मा फुल माने जों इखो सेजो बुजायो मोनसे बेसादाव फुलब्लाथाय बेखौ जों माजों बुजायो बाहागो हिसाबै बुङोबाथाय सेजो बुजायो आरो माबोरैहाय नाय आं खोन्थिनि दा हमना ला नैबे मोनसे गिलास बेखौ जों मोनथाम बाहागोआव बुंहरदो मोनथाम बाहागो रानदो आरो बे मोनसे गिलासमोन बे गिलासखौ जोङो मा खालामदो मोनथाम बाहागो खालामदो से बाहागो नै बाहागो थाम बाहागो अब्लाथाय हमना ला जुदि बुङो जों से बाहागो बुंहोदोब्ला ना से बाहागो बुंहोदो माने मा टटेल मोनथाम बाहागो बे मोनथामनिनो बेसे से बाहागो बुंहोदोब्लाथाय जों मा लिरगोन इखो से बाहागो बुंनोबा 1/3 हमना ला बुंदो जे इ गिलासनि नै बाहागो माने बाहागोनै बुंहोदोब्ला ना अब्लाथाय मा जागोन इ जायगोन माने टटेल बेसे बाहागो दं मोनथाम बाहागो दंना इनिनो मोननै बाहागो 3/2 बाहागो जों बुंहोदो माने एसेंसें बुंहोदो आरो इखौ मा लिरगोन 2/3 ओमफ्राय जुदि फुल होनोब्ला फुल माने ग्लासा फुल इदि होनना बुङोब्ला माबायदि फोरमायनांगोन जों इखो ग्लासा फुलबाथाय टटेल बेसे बाहागो दं इयाव मोनसे मोननै मोनथाम बाहागो दंना इ मोनथामनिनो नैबे मोनथामबो बाहागोखौ जेब्ला जों फुल खालामनो हागोन ना 3/3 अब्ला बेसे जागोन इयो फुल जागोन आरो फुल माने बेसे जागोन 3/3 जाबाय इयाव ग्लासा मोनथाम बाहागो दं नालाय अब्लाथाय 3/3 माने बेसे 1 3 जो 3 रानबा बेसे मोनो 1 बेनिखायनो फुल माने 1 बेनिखायनो टेंकियाबो इदिनो जादों इयो जेसेबां बाहागो दं बेखौथ' जों मिथिया नाथाय जेब्ला टेंकिया फुल जागोन ना अब्लाथाय मा जागोन इयो 1 जाहैगोन आरो बेनिखायनो जोङो फुल जादों नालाय जिहेतु टेंकिया बुंदो बेनिखायनो मा फैगोन जोंहा 1 माने 9 and 3/8 घन्टायाव नैबे फिसा टेपा बुंहोनाया एसेंसें बाहागो गेदेर टेंकआ एसेंसें बाहागो टेंकिखौ बुंहोयो आरो मोननैजों लोगो नांनाय माने प्लास खालामना मा जायो टेंकिया फुल जायो माने बेसे बाहागो इयो 1 बाहागो बिदि आरो अब्लानिया दा जोङो इखौ सेफायना होबानो एक्सनि माना फैसिगोन जोङो नाय 8 थाबाय गाहायाव 8 into 9 बेसे 72 into 72 plus 3 बेसे 75 into 1/x थाबाय प्लास इयावबो इदिनो 8 थाबाय 72 3 जो दाजाबा 75 into 1/x minus 10 equals to नैबे 1 थाबाय होमबा मा थागोन 8x थाबाय गाहायाव गोजौआव 75 into 1 75 प्लास थाबाय गेजेरनि 8 जो x minus 10 सानजाब 8 जो x minus 10 सानजाबबाय 8 into x minus 10 75 into 1 75 ओजा बेसे 1 थाबाय दा मा खालाम एलसिएम ला गाहायाव एलसिएम लाबा मा दं 8 आ इयावबो दं कमन दंना 8 आ कमन थाबाय x थाबाय आरो नैबे ब्रेकेटनि x minus 10 आ थाबाय दा जों मा खालामगोन नै बोखावखोन्दोनि गाहायनिजों नै एलसिएमखौ रान 8x एखे ना केन्सेल थांगोन मा थालांगोन x minus 10 खौ 75 जो सानजाबना हो मा जागोन 75 into x minus 10 प्लास थाबाय नाय एबार नै बोखावखोन्दोनि गाहायाव 8 दं x minus 10 दं 8 जो x minus 10 जो एलसिएमखौ रानबा मा जागोन 8 into नैबे x minus 10 8 जो 8 केन्सेल x minus 10 जो x minus 10 केन्सेल मा थागोन x थागोन x into 75 मा जागोन 75x ओजा मा थाखो इक्वल्स टु 1 थाबाय आरो एबार दा जों इखौ गासै सेफायजोबनानै गोरलै खालामना होबानो एक्सनि माना ओंखारलांगोन बेसे सम नांगौ ओंखारलांगोन आरो दा जोङो सेफायना होगोन इखौ गाहायनिखौ सानजाबना हो 8x जो x सानजाबा 8x स्क्वायर माइनास थाबाय 8x जो 10 सानजाबा 80x 8 into 10 80 ओमफ्राय x इक्वल्स टु 1 थाबाय ओजोंहा मा थागोन 7 into x 7x सरि नैयाव 7 ना 75 मोन इयो आसलते आच्छा 8x नैबे 75 सोमोन ना नैयाव आंहा गोरोन्थि जालांबाय 7 ल' लिरजाफ्लांदो इयो नै मामोन 75 सोमोन इयो सरि बे 75 जायो अब्लाथाय जोङो नै 75 जो x सानजाबा 75x माइनास थाबाय 75 जो 10 सानजाबा 750 प्लास 75x अब्लाथाय हानायखिनिखौ जोङो दानगोन आरो माखौ दाननो हायो नायनि जों दाननो हानायबोथ' गैला मोनसेबो
दाननो हानाय गैया होमबाथ' मा खालामनो जोङो खेंस्लायैनो सानजाबनांसिगोन जियानो जा नैखौ दाजाबना दोननि जों 75x आरो 75x मोननैबो प्लास नालाय दाजाबबाव 150x माइनास नैबे 75 थाबाय 750 थाबाय बेयावथ' 8x² थाबाय माइनास 80x थाबाय इक्वल्स टु नैबे 1 थाबाय एबार खेंस्ला सानजाब नैबे गाहायजों 1 जों सानजाब होमबा मा जागोन इयो 8x² माइनास 80x इक्वल्स टु 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जों नै गोजौनिखौ खनाजों खना सानजाबबा 150x माइनास 750 अब्लाथाय गासै जोङो एबार आगसिखै लाना फैजोब गासैखौबो मा जायो नायनि 8x² थाबाय ना माइनास 80x दंखायो नैबे माइनास 150 प्लास 150 जों फैबा माइनास 150x जाबाय आरो माइनास 750 जोंनिफ्राय आगसिखै फैबा प्लास 750 जाबाय इकुवेल 0 मा थायो जों नायगोन 8x² थालायबाय बेयाव मा थागोन x माइनास 80 आरो माइनास 150 दाजाबना हो बेसे जायो 0 0 इजो 13 2 ये 2 जाबाय एसेन्सन 230x प्लास इयाव मा थागोन 750x आच्छा इयाव कमन मा लाजायो जोङो कमन हिसाबै मा लानो हागो बेखौ जोङो लानोसै कमनखौ बेयाव जुदि जों कमन लायोब्लाथाय दाथ' नुनायाव बेयाव मात्र मा नैल'सो कमन लानो हायो आरो नै कमन लाबा मा जागोन 2 सानजाब 4 2 सानजाब 4 8 x² थाबाय माइनास 2 सानजाब 1 2 2 सानजाब 1 2 से आद्रा थाबाय 10 जाबाय नालाय बेसे 5 ओमफ्राय नैबे x थाबाय प्लास थाबाय एबार 2 जों 750 रानबा 2 × 3 बाथाय 6 1 थाबायना 15 जाबाय 7 बा 14 1 थाबाय 0 5 इक्वल्स टु जा 0 दा जोङो मा खालामगोन नैबे ब्रेकेटाव थानायखौ लाखिना हाबाना 2 आरो ओजानिखौ रानहैगोन आरो आच्छा इयाव लिरगोन जों 4x² थाबाय ना माइनास 115x थाबाय प्लास 375 थाबाय ओजानि 0 खौ रानहैबाय नैबे मामोन इयो ब्रेकेट सिगांना 2 मोन 2 आ रानहैबाय आरो 2 आ ओजानि 0 खौ रानहैबाय अब्लाथाय मा थाखो जोंनियाव लिरजोबथारनि गासै मा नै थाखो 4x² माइनास 115x प्लास 375 इक्वल्स टु बेसे 0 होमबाथाय बेयाव जोङो फर्मुला बाहायना दिहुनगोन ए माने मा x² थादेर 4 b माने मा b माने जाहैबाय नैबे x नि थादेर बेसे माइनास 115 ओमफ्राय c माने मा नैबे दिदोमिता 375 अब्लाथाय जोङो जौगानाय फर्मुलाखौ लिरनानै बा जौगानाय मावसुलुखौ लिरना होगोन जों जौगानाय मावसुलुआ मामोन स' x इक्वल्स टु ना फर्मुलाया जाबाय माइनास b प्लास माइनास रुट अभार b² माइनास 4ac डिवाइडेड बाय 2ac इयाव थाबाय 2 थाबाय ए माने मा 4 माइनास थाबाय b माने बेसे मा माइनास 115 प्लास माइनास रुट अभार माइनास 115 होल स्क्वायर माइनास 4a माने जाबाय 4 c माने जाबाय 375 अब्लाथाय मा थागोन जों इखौ नायनि नाय गाहायावथ' 2 × 4 बेसे 8 जाबाय गोजौआव माइनास × माइनास प्लास 115 प्लास माइनास थाबाय रुट अभार थाबाय से बा बिनि स्क्वायराव बेसे बर्गआव नाय स्क्वायर बाथ' माइनासा गैखाला दे से बानि स्क्वायर माने 115 × 115 सानजाबना नाय बेसे 25 2 थाबायना केयाव 5 नालाय 2 7 आरो ये 5 से 5 से 5 12 से थाबायना केयाव 10 नालाय 11 12 1 थालायबाय केयाव 2 मोन 3 1 1 3 2 2 5 माइनास आरो इखे सानजाब 4 × 4 बेसे 8 सरि 4 × 4 16 जो 375 आरो 16 6 × 5 30 3 थाबायना केयाव 42 होमबाथाय 45 4 थाबायना केयाव 18 मोन ना 22 1 × 5 जार 5 1 × 7 7 1 × 3 3 0 10 1 थाबायना केयाव 8 नालाय 9 10 1 थालायबायना केयाव होमबाथाय इयो 5 मोन नालाय 6 बेसे जाखो 6000 अब्लाथाय मा थागोन जोंहा गाहायनाथ' 8 थाबाय दे
8आ थाबाय गोजौआव 115 थाबाय प्लास माइनास थाबाय रुट ओभार बेसे थागोन 132225 इनिफ्राय 6000 खौ माइनास खालामना हो नाय मा दं 13225 दानख'ना होगोन जों माइनास 13225 निफ्राय 6000 माइनास 5 थागोन 2 थागोन 2 थागोन ए बेसे 13 निफ्राय 6 थांबा बेसे 7 7225 होमबाथाय जों इखिनि मोनबाय अब्लाथाय जों नायनि नेक्स्टआव मा जायो बेयाव थाबाय जोंना गोजौआव 115 प्लास माइनास ना ओमफ्राय 7225 माने मा बेनि बर्ग रोदाया बेसे 80 जायो आं नांगौ जायगायाव खोन्थिना होदो नै बोरै जायो बेसे मोनहैयो 7225 ना 7225 इखौनो माजों सेफायनो हायो 5 जों सेफायनो हायो 5 जों सेफायबा बेसे जागोन 5 × 1 5 2 थाबायना 22 जाबाय अब्ला बेसे नांगोन 4 बाथाय 20 आरो 2 थाबाय आद्रा 22 जाबाय 4 बाथाय बेसे 20 आरो 2 थाबाय 5 25 25 बेसे 5 होनांगोन 5 जों बानाय 5 × 2 10 4 थाबाय 44 बाथाय 8 बाथाय 40 आबार बेसे 4 आद्रा थाबाय 45 जाबाय नालाय 9 280 माने मा 17 × 17 अब्लाथाय जों इखौ नायबाथाय मा जागोन नै 7225 इखौ मा लिरनाय जों 5 मोननै ना गतिके 5 स्क्वायर * 17 मोननै 17 नि स्क्वायर ओजा रुट ओभार बा ओजोंबो रुट ओभार अब्ला मा जागोन स्क्वायर जो रुट ओभार कैंसिल 5 स्क्वायर जो रुट ओभार कैंसिल 17 5 × 7 35 3 थाबाय ना केयाव 85 × 1 5 6 7 8 नै 85 जामारबाय ना नैबेनि बर्ग रोदाया बेसे 80 गाहायाव मा दं 8 दं अब्लाथाय मा जाखो जोंहा गाहायाव 8 थाबाय गोजौआव 1 जोंना फोजोबनो हानाय जाबायानो जों x नि मानखौ मोननै लानो हानाय जाबाय इयाव खेबसे मा लागोन खेबसे नैबे गेजेरनि प्लास खेबसे माइनासखौ लागोन दानिया ओरैना दानिया x = फार्स्टआवनो प्लासखौ ला 115 प्लासखौ लाबानो जाबाय 85 डिवाइडेड बाय नैबे 8 एबा x = 115 माइनासखौ ला 85 डिवाइडेड बाय 8 मा थागोन 8 दाजाबना बा 5 5 10 दाजाबा 9 जाबायना इज 10 1 थालायबाय केयाव इ बेसाखौ 2 अब्लानिया जों बेसे हायिखौ राननो नायनि 200 नालाय ना 8 जो रानबाथाय 4 होबाथाय 2 होब्लाथाय बेसे 2 होब्लाथाय 16 2 होब्ला 16 4 थाबायना 0 5 होबा बेसे 40 बेसे 25 मोनगोन 8 जो 200 रानबा बेसे मोनो 25 बे मोनसे थांबाय नेक्स्ट नि मोनसेखौ नायनि 8 थाबाय 150 निफ्राय 85 थांबा बेसे 115 निफ्राय 85 माइनास 0 थाबाय 3 बेसे 30 मोनगोन जों 0 5 5 11 आच्छा अब्लाथाय दा मोननैखौबो जों दाननो हायो मा जायो मोननैखौबो 2 जो राननो हायो 2 जो रानबा बेसे 4 आरो 2 जो रानबा बेसे 15 होमबाथाय बेसे 15/4 बेथ' मा बोखावखोन्दो जाबाय होमबाथाय दा जोङो आलदायै नांनाय समखौ दिहुननो ना बेखायनो जोंना समा नैबे बोखावखोन्दोआथ' जाथावला नालाय जोंना सम बेनिखायनो नैबे जाथावा बे जाथावनाय नङा अबे जागोन नैबेयो थामहिनबा आरो एक्सआ सोरनिमोन इ जाबाय एक्सआमोन उन्दैसिन खाव हांखो गोनां टेपआ लानाय सममोन आरो टेंकिखौ सुफुंनो लानाय सम इयो जाबाय बेसे 25 माने 25 घन्टा लागोन उन्दैया बेनिखायनो उन्दैसिन खाव हांखो टेपआ टेंकिखौ आच्छा जाथावाखौ नैयाव लिरबाय देखो जाथावा टेंकिखौ सुफुंनो लानाय सम मामोन एक्समोन नालाय ना एक्सआ बेसे 25
25 घन्टा 25 घन्टा लायो ओमफ्राय आरो गेदेरसिन खाव हांखोनि टेपआ टेंकिखौ सुफुंनो लानाय सम इ बेसेमोन x - 10 मोन अब्ला x नि जायगायाव 25 थाबाय दे 25 थाबाय माइनास x नि जायगायाव 25 माइनास 10 होमबा बेसे जागोन 25 निफ्राय 10 थांबा बेसे 15 घन्टा अब्लाथाय जोंना ओंखारलांबाय आरो माने उन्दैसिन टेपजों जेब्ला जोङो बुंहोगोन ना दैखौ टेंकिखौ अब्लाना बेसे लागोन 25 घन्टा लागोन आरो बिदिनो गेदेरसिन खाव हांखोनि टेपजों जुदि जोङो टेंकिखौ हारसिं बुंहोनोबा बेसे लागोन 15 घन्टा लागोन आरो अब्लाथाय जोंना नैबे फिननाया ओंखारजोब्बाय अब्लाथाय जोंना 9 नाम्बारनि जिथु सोंथि बेयो मावफुंजाबाय आरो बेजों लोगोसे आङो गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।